महिलारि लं लेब हाग्रामा महिलारि लं लेब प्रेस मोसाहारि लं लेब BPF लं लेब BPF लं लेब जय BPF नि दिनै जोंनि गहपुर इउनिट BPF अफिसाव आमलायगुरिनि बे हेड अफिसाव गहपुर इउनिट धोनस्री ब्लक BPF नि मोनसे इउनिट गहपुर इउनिट बे मोनसे इन्डिपेन्डेन्ट इउनिट जागोन बिनि लाइमोन आफाद थारमाने यूथ BPF दाफुंनाय जादों जोंनि गहपुर साब डिभिजननि आन्दाराव जेसेबां एरिया दं बिनि दरफ्रोमबो गामिनिफ्राय गोबां बर' लाइमोनफोर वेल एडुकेटेड लाइमोनफोर फैनानै दिनै माबानि BPF नि सोरबा एबसुनि माने रिटायार्ड बा बारग'नाय आरो सोरबा माने एक्स NDB नि बारग'नाय सोरबा माने BLT नि बारग'नाय बे गासैबो माने फारफ्रोमबो दिगनिफ्राय लाबोनानै दिनै मोनसे जोङो यूथ BPF खौ दाफुंदों दिनै एक्टिभ मेम्बार जों लानानै राइट फ्रम प्रेसिडेन्ट टु एक्टिभ मेम्बार लानानै जों 25 जन मोनसे एग्जिकिउटिभ कमिटि दादों आरो जेनेरेल मेम्बार हिसाबै सानथ्र'हायि दङ ओमफ्राय दिनै बे माबाखौ जोंनि गहपुर इउनिट बे बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि जोंहा माने प्रेसिडेन्ट बिनि प्रेसिडेन्टशिपआवनो दिनै बे आफादखौ खुंनाय जादों आरो बे यूथ कमिटिखौ जों पुर्नांग भाबै जोङो दानाय जाबाय आरो बेखौ जोंहा बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट सिमांसा बिथांनि थ्रुयै जोङो गोजौआव हरनाय जासिगोन आरो हयथ' गाबोन समफोरनो बे गाबोननो एप्रुभ माने जासिगोन आरो साननैसो सिगां जति दैमारि बिथाङा नोंथांनि सायाव अजद होदोंमोन दि रन्जन दैमारि बिथाङा हाग्रामा महिलारि थानाय समावनो जेलाव जोबजादों होननानै बिनि सायाव मा बुंगोन नोंथाङा जति दैमारि माने बै कंग्रेसि जति दैमारि दा UPPL हाबबाय बिथाङाथ' मा बुंबावनो बे बिनि सायावथ' बुंनोब्ला बेखौ प्रथमाव बुंनांगोन बे जोंनि सनापुर माबानि पन्सायतनि रेजेक्टेड व्यक्ति बियो थांनाय पन्सायत इलेक्सनाव बेखौ जोंनि बे एरियानि रायजो राजाफ्रा एकदमबारे ग्लि एकदम माने फेजेनग्लिथारनाय मानसि आरो बेफोरबायदि मानसिनि बाथ्राखौ लानानै माने सिरियास लानानै आं माने एन्सार होनो गोसो गैयामोन नाथाय बाथ्राया जाहैदों मोनसेल' बाथ्रा कंग्रेसि मोनामनायानो दाबो खाराखै बिनि मोदोमनिफ्राय दा UPPL जादोंबाबो आं बिसास खालामा जे UPPL जेननायनि अखानायैनो बे कंग्रेसनि माने माबायाव लाहैफिनगोन हयथ' आं खोनादों कंग्रेसनिफ्राय माने माबाबो होआखैनो आरो माने रिजेक्टबो होआखैनो गावसिनि कंग्रेस मानसिफ्रासो बुंलाबायदों दे आंनो ओंखायनो बेफोरबायदि मानसिनि बाथ्राखौ सिरियासलि माबा रिप्लाय होनांगौ सानाखै आं नैबे बाथ्राया खिन्थु जाय बाथ्राखौ दा नोंथाङा मेनसन खालामदों रन्जन दैमारिया बियो माबाया हाग्रामा महिलारिया सिफ जाना थानाय समावनो हमजादोंमोन बा जेलाव थादोंमोन बियो मोनसे आन्दलनाव दंमोन मोनसे दावहायाव दंमोन बिथांखौ डिटेनसन खालामदों माबानिफ्राय बांलादेशनिफ्राय आरो बियो माबानि हादोरनि मोनसे माबा हिसाबै कानुन बा आयेन हिसाबै बिथांखौ कनभिक्ट खालामदों आरो बै समाव बे नंगौ बै समाव जेल जादों दा बाथ्राया जाहैबाय बेखौ जों मानो दैखांबाय थादों मोनसे बिग्रायारि आफादा सरकारजों एकर्ड जानायनि उनाव बै बिग्रायारि आफादफ्रा गावनि जे अरिजिनेल दाबि सभारेन बड'लेण्डनि दाबिखौ बिसोरो नागारबाय बिनि थाखायनो सरकाराबो मोनसे दायित्व दंमोन जे बिनि सायाव जेसेबांसिम माने अभियोग दंमोन दाय दंमोन बेखौ बोखारनानै मोनसे जेनेरेल एमनेस्टि साधारन क्षमादान होनना बुङो जेनेरेल एमनेस्टि डिक्लेयार खालामना होनानै हयथ' प्रेसिडेन्ट अफ इन्डियानि माने साइन लानानै बेखौ हगारनो हानायनि मोनसे प्रसेस दं बे खामानिखौसो सरकारा दाबो मानो मावाखै जेनेरेल एमनेस्टि डिक्लेयार खालामनानै बिनि जे कनभिक्ट जानायनि जेसेबां अभियोग दंमोन बेखौ बोखारनानै बेखौ माने उदां अख्राङाव लाबोनो हानायनि जोंनि कनस्टिटिउसन अफ इन्डियायाव मोनसे राइट दङ मोनसे प्रभिजन दं आरो बेखौ BJP सरकारजों आरो UPPL सरकारजों जिहेतु एलायन्स सरकार बेनिखायनो बिथांमोना मानो मावनो हायाखै बे बाथ्राखौसो बुंबाय थादों बेयाव हाग्रामा महिलारिनि बाथ्राखौ लाबोनांगौ खोथा गैया मानो होनोबा हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बे माबाया जायाखैमोन आन्दलना जायाखैमोन बे आन्दलन आरो एकर्डा हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव जायाखैमोन बे अनलि हाग्रामा महिलारिया बे 27 जानुवारि 2020 सननि जि BTR एकर्ड होनना बुंदों बेयाव जास्ट विटनेस सिगनेटरिसो बेनिखायनो बेयाव
गियाननि एसे माने जुदि अभाब दङबा फैनानै एसे सोंना लाफैनाया मोजां ज्योति दैमारिया होमबाना जों एसे बुजायगोन आरो जेनेरेल एमनेस्टिया मा होनो बेखौ इन्डियान कनस्टिटिउसननि अबे मोनसे प्रभिजन आरो बेखौ माने जुडिशियेल माने कास्टडियाव थानाय समाव दिनै बे जुडिशियेल कास्टडियेल नङामोन जुडिशियेल कास्टडियाव थायोबा बेखौ बेलाव मोनगौमोन हि इज ए कनभिक्टेड मेन बे सासे कनभिक्ट दा बे कनभिक्टखौ जिहेतु गावनि अरिजिनेल डिमान्ड सेपारेट माबाखौ सभारेन बड'लेण्डखौ गारबाय नालाय जेनेरेल एमनेस्टि होनानै बेखौ बरननांगौनि दायथ'आ इउपिपिएल आरो बिपिएफ सरकारनि बिजेपि सरकारनि खामानि मानो होनोबा सेन्ट्रेलावबो बिजेपि आरो माबानि एलायन्स एनडिए पार्टनार माबाया इउपिपिएलआ स्टेटआवबो बिदिनो माने पार्टनार बिसोरो बेयावबो मन्थ्रि दं बिसिना आरो काउन्सिलावबो प्रमद बर'नि दैदेननायाव बिजेपिया एलायन्स सरकार बिनिखायसो बे बाथ्राखौसो बुंबाय थादों बिसोरनि दायथ' गोदाव सोराव मिन्थिया माने बुजिया सोमजिया माने हाग्रामा महिलानि समावनो हमजादोंमोन मानो बख'वाखै सोरबा सासे माने मानसि हमजानायखौ सोरबा चिफ हिसाबै सोरबा मन्थ्रि हिसाबै बख'लाबायनो हायो नामा नियम दंना नियमनि मथे बरननांगौथ' बिसोरनिसो दायथ'मोन आं बे बाथ्राखौसो बुंबाय थादोंमोन ससियेल मिडियायाव मोनसे बाथ्रा सरसा जाबावदों दि 5 बोसोरनि सिगाङाव प्रमद बर' बिथाङा माखासे स्किम हरदों होननाय 1.5 कोटिनि जेरै एबसु अफिसाव गेजेर आनसलिकआव आरो दैमालु गेजेर आरो गोजौ फरायसालियावबो 50 लाख हरदों होननाय बिनि सायावबो बिथांमोना बेखौबो बे बाथ्राखौबो आं दाख्लै बरनदोंमोन जे नैबे जोंनि माने सोनाब गहपुर आनसलिक एबसुनि जे मोनसे गुवार हा जोंनि समावनो जों एबसुनि थाखाय दोननाय एबसु माने रायजोनि थाखाय दोन्दोंमोन बे हाखौ देनां जुदि बड'लेण्डफोर जायोबा बे अफिस आदालतफोरनि लुनायनि माने सुबिदा जागोन होननानै दा बेयाव बोसोरथाम ना बोसोरब्रै सिगां प्रमद बर'आ बेयाव फैदोंमोन जोंनि गहपुराव बे समाव बेयाव माबा मोनसे अन्थाइ खाम्फा गायसननाय नुदोंमोन आं ओमफ्राय मेडियायाव बिसिनि बे बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि बे आइटि सेल ना मा होनो इउपिपिएलनि बेयाव माने रोखा लिरनानै बुंदोंमोन जे बेयाव 1.5 कोटि थाखानि मोनसे कमिउनिटि हल लुनाय जागोन नाथाय बोसोरबा बारबाय नै जोबनोसै गाबोन समफोर मडेल कड अफ कन्डाक्ट नांसिगोन इलेक्सन नटिफिकेसन होसिगोन दिनैसिम थरसेबो अन्थाइ गोग्लैयाखै बे बाथ्राखौसो बुंदां हा माला खालामबावगोन माने जेनेबा मा खालामना थाखो बे बोसोरबाया जासिगोन होनना बुंबाय थादों दायो जासिगोन होनना बुं जाबाथ' मोजां जायोबाथ' मोजांब्रा जोंनो नांगौसो दा जुदि जायाखै नुदोंना गाबोन समफोर जिहेतु माने इलेक्सन नटिफिकेसन होसिगोन होनबाना बे बानायनो हाला आरो दैमालुनि बाथ्रा दैमालुनि जे माने हाई स्कुलनि जे माने बाउन्डारि वालनि खोथा बेखौबो बै समावनो 50 लाखनि बाथ्रा बुंदों दिनैसिम मानो मावनो हायाखै बे बोसोरब्रैया मा खालामना थादों गराइ गांसो हाना थादों नामा आं बे बाथ्राखौसो बुंदों बेयाव होनाङाबो होनाखै नांगौ खिन्थु दिनै बोसोरब्रैनि सिगां माबाल' नङा दै प्रमद बर'आल' नङा राकेश ब्रह्म होननाय सासे इएम दंना माबानि बाक्सानि बेथ' दाउखा माबा बेसेबांबा क्ररनि माइदांस्रियाव 1.5 क्ररनि मा अफिस मोनलाय भेटेनारि साब अफिस लुसिगोन होननानै फोसावलांदोंमोन आरो सरकारानो जोब्बाय नै खोब दंबावो सानब्रै बा सानबासो दंबावो बिनि गेजेराव माला मावबावनो बिसोर बे बाथ्राखौसो बुंनाय जादों बे बाथ्राखौनो बिसोरो माने गोदाव सोराव मानसिफोरखौ माने लगायनानै माने काउन्टार होलाबायबाय आंनि प्रश्नआ जाहैबाय प्रमद बर'निफ्राय आंनि प्रश्नआ जाहैबाय जाय इएम राकेश ब्रह्म बिसोर मानो डिक्लेयार होलांनानै दिनैसिम अन्थाइ थरसेबो गारनो हायाखै प्रश्नआसो बेसो एन्सारखौ बाथौ मन्दिरखौ माने बै दैमालु बाथौ मन्दिरखौ माने दाख्लै इनागुरेसन खालामफैदों बाथौ माने जि जोंनि गहपुरनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि जों आवगायनो रायलाय आंबो बाथौ हारि हिसाबै आं नायदों नंगौ बेयाव बिथांमोना फैसाखौ हरदोंमोन हयथ' लुनाया जाफुंबाय खोमा नैबे इनागुरेसननि समाव जोंखौ लेंहराखै नालाय आं बिनि डिटेलखौ दा मिन्थिनाय नङा ज्योतिखौ नङाथ' ज्योतिया बिनि एन्सार होनायनि खुनु माने माबा गैया बेनाव खुनु दायथ' गैया बे आंनि प्रश्नआ प्रमद बर'खौसो जे मार्टियार्स फेमिलिनि थाखाय बड'लेण्ड आन्दलनाव बिएलटि एबसु एनडिएफबि बिसोरनि जि समाव बड'लेण्ड आन्दलन खालामदोंमोन बेयाव सोरबा पुलिसजों गावथारजादों बेयाव सोरबा बेमार जानानै थैदों सोरबा डाक्टार नायहैनो हायाखै बै जानाय मानसिफोरखौ जों मुंख्लं हिसाबै बर' हारि हिसाबै जों मोनसे मर्यादा होदों आरो बे मर्यादा होनाय माबाया जोंनि बर'फोरनिल' नङा आसामनि आसाम आन्दलनाव सहिद जानायफोरखौ जेब्ला आसामनि एसेम्ब्लियाव उत्थापन जादोंमोन जे अहम आन्दलनाव जाय मानसिफ्रा बेक्तिफ्रा
मुंख्लं जादोंमोन सहिद जादों बिसोरनो 5 लाख होनांगौ बे एखे समावनो जोंनि मानाव गेदेर रबिराम नार्जारि एमएलए बिथाङा क'क्राझारनि एमएलए बिथाङा बेबो बै एसेम्ब्लियाव जिहेतु एमएलए बे गाव गसंनानै बे मोनसे उत्थापन खालामफादोंमोन जे जुदि आसाम आन्दलनाव थैनाय मानसिफोरखौ जुदि सहिदनि मर्यादा होनानै 5 लाख थाखा खरि होनो जुदि आसाम सरकारा सिद्धान्त लादोंबा व्हाइ नट आबसु आन्दलन व्हाइ नट बड'लेण्ड आन्दलन बड'लेण्ड आन्दलनाव जानाय मुंख्लंफोरखौबो मानो सहिदनि मर्यादा होनाङाबा मानो 5 लाख होनाङा बिदि प्रश्न खालामलायनायाव बै समनि चिफ मिनिस्टार मानाव गेदेर सर्बानन्द सन'वाला एखे मर्यादा होनानै आसुनि आन्दलननि सहिद आरो जोंनि बर' आन्दलननि सहिदखौ एखे मर्यादा होनानै सासे माबायाव मुंख्लंनि फेमिलिनो नेक्स्ट टु किननो 5 लाख रां खरि 5 लाख रां खरि होनायनि सिद्धान्त लादोंमोन आरो बे बर'फोरनि माने मुंख्लंफोरनि जि माने नेक्स्ट अफ किननो होनांगौ फैसाखौ बिटिसिनि थ्रुयै होनो थाखाय हरदोंमोन 10 crore ना मा सेंसन जादोंमोन बिनि गेजेराव माखासे मानसिफोरनो बिसोर 5 लाख होबाय नाथाय जोंनि गहपुरनि बिश्वनाथनि ओमफ्राय नैबे सनितपुरनि टाउनाव जेब्ला फैबाय बे समाव जोंनो जोंनि बे जायगानि मुंख्लंनि बिगोमाफोरनो मात्र 3 लाखल' होबाय जाखो आंनि प्रश्नआ बेसो जे एखे सेंसन एखे स्टेटास एखे माने मुंख्लं माखासेनो मानो 5 लाख आरो जोंनि एरियानिखौ मानो 3 लाखल' जुदि सेंसनानो जुदि 5 लाख थाखा मोनब्ला 2 लाखखौ अबेयाव बोखानानै लाखिखो बिनि प्रश्नखौ आङो प्रमद बर'नावसो सोंदों गहपुरनि बे जाय दा माने कंग्रेस मोनामनाया दाबो खाराखै बिनि मोदोमनायनिफ्राय आं बिनाव सोङाखैथ' आरो बेखौ एन्सार होनो बिनाव खुनु माबाबो इनफरमेसनबो गैया आरो मोनसे बाथ्रा खोनादों आं एसे मोजां नायदोंमोन आरो माबालायनो हाग्रामानि समाव बिटिसि सरकारनिफ्राय हरदोंमोन जाहैदों माबानि मुंख्लंनि नामै आरो दा बे मुंख्लंनि नामाव हरनायखौ बोखादों होननानै बोखादोंनायखौ नों मिथिदोंबा नों मानो बुङाखै आंथ' मिथिगौ बै समनि बिटिसिनि समाव जि माने मुंख्लंनि थाखा बोखाग्रायाथ' नोंबो गेटआव थाग्रामोन होनना मिथियो आङो एक्स बिएलटिआ बेखौ अननानै गावसिनि पकेटनि खरस खालामनानै एक्स बिएलटिनि फान्डजों खरस खालामनानै बेखौ सनापुर पन्सायतनि प्रेसिडेन्ट खालामदोंमोन एक्स बिएलटिनि बिथाखौनो बायदों बे बुजिबाय नोङो माबायदि कारापसन खालामदों बिनि थाखायनो जोंनि बे सनापुर एरियायाव बेखौ माने रायजोफ्रा रिजेक्ट खालामखानाय बे सासे रिजेक्टेड माल बियो आरो बिनि बाथ्राफोरखौ माने सिरियासलि एन्सार होबाय थानांगौ सम गैया होननानै सानो आरो आं गोजोन्थों